खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 अक्ट'बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलनांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, गोबां खस्थ' मोननांनो हागौ, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गुबुनजों थगायजानो हागौ, गोसोआव जिंगाया बांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो अदेबानि हागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन, रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, न'खराव अननानै फैगोन, फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ, बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलनांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां सोमोन्दोबो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन, गोसोआव बोलो बांगोन, मावनानै खामानिखौ मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव मोजां, आयआ बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, जोबोर लोरबां जागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलनांगोन। गोसोआ जोबोर गिलुं गिलुं जागोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, गोसोआव जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन, समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोआ नाथाय गाज्रि नोजोर होखोमागोन, सोरजोंबा सोंखारजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बहाबा थांनो खाबु मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ, सोरजोंबा बाख्नाय जागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मानिबा जाहोनाव गोबां खुसि जागोन। समाजाव दिनै बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो जाफुंसार जानो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन। मावनानै खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन आरो मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायखौ जाफुंहोनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो गावबो गुबुनखौ अननो रोंगोन गावनि रोंगौथिखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिनो हागोन आरो बयजोंबो बाख्नाय जागोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां मुलाम्फा मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन न'खराव दिनै अननानै फैगोन बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोखौ हमथानो एबा बुरखायनो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंसारगोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन लिरनाय आरो फरायनायाव आखा फाखा जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन माखासे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन गोसोआव दिनै गेबें आरो गोग्गो साननाय फैगोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै अननानै फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय गोबां खहाबो जानांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गुबुननि जेंनाखौ सुस्रांनो थाङोब्ला गावहासो जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो लुबैनायखौ मोननो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा गोबां अनसायजागोन गोसोनि बोलोआ बांगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन नाथाय अब्लाबो जेबो खहा खालामनो हानाय नङा जिंगासिनांगौनि गोनांथि गैया बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ गोसोखौ दिनै हमथानाया गाहाम गोसोखौ जोबोर आला खालाबो मोनगोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोबां हेंथा नुजाथिगोन
बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै मान मोनगोन, रांखावरियाव मोजां नङा, आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंनाय नङा। देबोर नांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।